आंजों लोगोसे बा दिनैनि खौरां मेलाव सोर सोर बाहागो लानो लुबैदों बा बबे आफादजों बाहागो लानो लुबैदों एसे खोन्थागोन नागिरदों। जोंजों लोगोसे दंफायो गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि, लोगोसे मोनसे समनि बोखावजायै सनितपुर जिल्लानि आबोबनि गाहाय आफादगिरि आरो आथिखालनि बोसोनगिरि, लोगोसे गहपुर दखरा आबोबनि बिबानगिरि, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि निजोम बसुमतारी दङ, लोगोसे जिल्ला एबसुनि बोसोनगिरि आरो गहपुर जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि दङ, लोगोसेनो जोंनि हालामाव थानाय माखासे समाजनि खामानिफोरजों नांथाबनानै थानाय दा माखासे सारमोन दंफायो। दा गिबियावनो आङो नोंथांमोननो दिनैनि बे खौरांगिरि मेलखौ लेंनायनि आङो जाहोनखौ आङो फोरमायनो सानबाय। मैया जोङो मुगानि थान्दै मोनसे निउस पर्टेलनि गेजेरजोंहाय बिथां दावरादेब नार्जिहारिया जि माखासे जोंनि बिटिआर गोरोबथाजों दाना होजानाय कमिसन, जाय कमिसना सिमा दाजाबनाय आरो दानख'नाय खामानिखौ मावनो बा मावगासिनो दङ, बिथांमोननि सायाव बिथाङा बा बे खामानिनि सायाव बिथाङा माखासे बाथ्रा बुंनाया थोंजोङै जोंनि आथिखालनि सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुराव थानाय जि माखासे जोंनि बर' फिसाफोर जोंनि बिखायाव गोबां दुखु होदों। दा बेनिखायनो जोङो बिथांनि सायावहाय जोङो फंनैसो बाथ्रा बुंनांगौ दं होननानै दिनै बे खौरां मेलखौ हांख्रायनाय जादों। दा मैया बिथाङा बुंदों जे गिबियावनो जों बिथां बुंनायखौ नुदों जे बिथाङा बुंदों जे प्रमद बर'आ एक्सटेनसन जेबो बाथ्रा बुङाखै आरो एकर्डआव जेबो एक्सटेनसन बेबायदि बाथ्रा लिरनाय गैया होननानै बुंदों। दा बेवहाय जोङो गोबां लेखा गोरोंबो नङा जोङो, नाथाय बे एमओएसआव लिरनायखौ जों जि फोथायदों, जों जि बुजिदों, बे एमओएसनि 3 नं दफा एल्टारेशन अफ एरिया अफ बिटिएडि बेनि 3.1 नि साब क्लज 1 आव होनदों जे inclusion of villages contiguous to BTD and having majority tribal population as demanded by organizations. बे दफा मोनसेयानो जों जे बिटिआर हाबसनगोन बेनि लामा होननानै जों फोथायना दङ। आरो जों बर' अर्गानाइजेसनफ्रा डिमान्ड खालामनाय गामि हिसाबै जोङो गासै सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुरनि सिमलगुरि एरियानि माखासे बर'फोरखौ लानानै जोङो डिमान्ड खालामदों। सिगांनि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव संकुस्त सदियाना जों खोनादोंमोन, नाथाय थामथि खोलोबनि जि सोमावसारनाय बेवहाय जोङो अनलि सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुरनि सिमलगुरि एरियाखौल' जों लानानै जोङो दाबि खालामदों। दा बेखायनो बिथांनिसिम जोङो क्लियार खोथाखौ बुंहरगोन जे बिथाङा सासे गोरों मानसि, जों बिथांखौ सनमान होयो। बिथाङा बे एक्सटेनसननि खोथा गैया होननानै जोंनि गोसोखौ जाहाथे लोरबां खालामनो दानाजाथों आरो एक्सटेनसननि बेवहाय माने जेबो प्रभिजन गैया होननानै जोंखौ हाबनायनिफ्राय बिथाङा जाहाथे माने गोजानाव दोननो थाखाय बिथाङा माने सेस्था खालामदों। जों बेखौ गिबियावनो जोङो बुंग्रोनाय थाबाय। बिथाङा बुंबावदों जे गहपुरसिम हाबा, गहपुरसिम जेबो माने कन्टिगुवास गैया आरो गहपुरसिम ट्राइबेल मेजरिटिया 50%नि बारा गैया होननानै आरो बेनि थाखायनो माने हाबनायनि खोथाखौनो जों साननो हाया होननानै बिथाङा मोनसे खोथा बुंना होदों। दा जों बे जायगानि मानसि, जों मोजाङै मिथिगौ जे जोंनि गहपुरसिम कन्टिगुवास नंगौना नङा बेखौ जों मिथिगौ। गहपुरसिम ट्राइबेल पपुलेसना 50%नि बारा नंगौना नङा जों बेखौ मिथिगौ आरो हाबगोन ना हाबा बेनि थाखाय मा खामानि मावदों मा खामानि मावाखै बेखौ जों मिथिगौ। दिनै बिथाङा साननाङा जे जोङो गासै माने सनितपुरखौनो बिजोबदों, गासै बिश्वनाथखौनो बिजोबदों, बिथाङा बेबायदि बाथ्रा माने बुंनो माने नाङा। मानोना जोङो गासै सनितपुरखौ जों बियाखै। येस, गासै सनितपुरखौ लाबाथ' जोङो 50% नङा,
फुरा सनितपुरखौ बियाखै गासै जोङो बिसनाखौ बियाखै नङा होमबा लखिमपुरखौ जोङो जिल्ला हिसाबै जों बिजोबाखै जों बिदों अनलि साहा फारसे थानाय जि बर' आरो ट्राइबेल डमिनेट नङा होमबा लान्थि फैबाय थानाय मेजर एरिया जों बेखौसो बिदों जोङो गासै जोङो माने सनितपुर जिल्लाखौ बियाखै गासै बिसनाखौ बियाखै नङा होमबा बा गासै न'खौ बियाखै जास्ट जोंनि बर' गामिफोर जायफोरा लारियै नङा होमबा फैगासिनो दङ येस बिनि गेजेराव बबेबा एसे हाग्राबारि थाथ'नोबो हागौ नङा होमबा बेखौ मा मोनसे मेकानिजम खालामो जों बिनि थाखाय कन्टिनिउस जोङो माने जोंनि मा होनो मिरुखौ नङा होमबा मिरु एबसुखौ आरो लोगोसे जोङो कमिसनखौ नङा होमबा कमिसननि मेम्बारफोरखौ जोङो प्रेसार खालामगासिनो दङ जेरैखि जाया बिथांमोना बेखौ माबा मोनसे मेकानिजम जों बानायनो हायो दा बेवहाय बिथाङा बेयाव थानानै जोंनि 50% नंगौ नङाखौ बिथाङा बोरैहाय बुंहरखो बा जों हाबगोन हाबाबो बिथाङा जास्टिफिकेसन होनो बिथाङा सोर बिथाङाथ' अनलि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि सासे बिथाङा बिबानगिरि बिथाङाथ' जोंनि नङाना नङा होमबा दा बेनिखायनो आं बिथांखौ दिनै बे प्रेस मिटनि गेजेराव आं बिथांखौ खावलायहरदों जाहाथे उननि समफ्राव बिथाङा बेबायदि बाथ्राखौ जेन बुङा आरो जोंनि गोसोआव दुखु होआ बिथाङा मोनसे खोथा बुंबावदों जे कमिसनखौ लोगो हमनानै बिथांमोना डिमान्ड खालामदों जे हायोब्ला संकसनिफ्राय सरियासिम माने गामिफोरखौ सोनांगौ नाथाय जों मोनसे खोथा बुंगोन जे दिनै जाय संकसनिफ्राय सरियासिम डिमान्ड खालामग्रा बिथांमोनहा थामथि खोलोबनि जि बड'लेण्ड सोमावसारनाय जादोंमोन बिथां प्रमद बर' गबिन्द बसुमतारीमोननि दैदेननायावहाय बै समाव बिथांमोना बबेयाव दङमोन जोंथ' बिथांमोननि खुनु महर मुस्रिखौ नुवाखै जोङो दिल्लीयाव बेसेबांबा थांनानैहाय जोङो सोमावसारहैबाय क'क्राझाराव जोङो रेल लामा जथायहैबाय अदालगुरियाव रेल लामा जथायबाय जोङो नाथाय बिथांमोनखौ जों मालाबा बिथांमोननि महर मुस्रिखौ जों नुवाखै बिथांमोननि बाथ्रा फंसे बुंनायखौ जों नुवाखै बे समाव होमबा दिनैसो बबेनिफ्राय संकसनिफ्राय सरियासिम बिथांमोना माने बिटिआर एबा बड'लेण्ड नागिरना लाफैदों बेखायनो जों खावलायगोन बिथांमोनखौ जों खावलायगोन नट अनलि दावराव देखायबोल नङा बिथांनि कम्पानिखौ जों खावलायगोन जे बिथांमोना बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ जोङो दिनै संकसनिफ्राय जोङो सरियासिम नागिराखै जोङो नागिरदों अनलि लखिमपुरनि सोनाब ओनसोलाव थानाय जि सिमलगुरि बिनि बर' जि माने मेजर ओनसोल जों बेखौ लानानै आपटु जोङो बिश्वनाथ आरो सनितपुरखौ जोङो बिटिआर सोनायनि थाखाय जों नाजादों जों बेवहाय संकसनिफ्राय जोङो सरियासिम जोङो बेवहाय मालाबाबो नागिराखै आरो बे बाथ्राफोरखौ बुंनानै जेन बिथांमोना गुबुन जातिफोरनि बा गुबुन मानसिफोरनि गोसोआव जाहाथे मोनसे बेले बेले साननायखौ बिथांमोना जेन खालामनानै होआ बिथाङा मोनसे खोथा बुंबावदों जे बिटिसि सुक्तिनि समाव थालांनाय जि 5 बर' गामि बेखौ सोनांगौनो जोंबो बुंगोन मा 5 जुदि क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्सानि साखाथि फाखाथि खोला माने पारावहाय जुदि नांजानानै दङब्ला 1000 गामियावबो सोनांगौ जों बेखौ हास्थायो जों जेरै बिटिआरआव हाबनो मोनैयाव जा दुखु दङ बै बिथांमोनहाबो बेबायदिनो हाबनो मोनैयाव बिथांमोनहाबो दुखु दङ बेखायनो जों बुंगोन 5 नङा जेसेबां गामि थालांदों हानायखौ गासैखौबो सोजोबनांगौ जों बेखौ जोङो गहपुरनिफ्राय जोङो रायजो राजानि जानानैहाय बा जों माहारियारि आफादनिफ्राय जों बुंहरगोन जेसेबां बर' गामि दङ हानायखौ कमिसननि दारै सोनांगौ आरो बेयाव नोंथांमोनहा हायोबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कमिसनखौहाय नोंथांमोना हेल्प खालामनांगौ आरो लोगोसे बे एखे एजेन्डायावनो एखे सुरावनो नोंथांमोना जोंनि जानांगौ बाथ्रा बुंनायखौ जोङो जेब्लायबो खिन्थु जों आसा फारिनाय थागोन बिथाङा बर'फोरखौ दानख'नाय हिसाबै गोबां बाथ्रा बुंदों जोंनि मिरुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार लोगोसे दानि बिटिआरनि चिफ सार मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ बिराद बाथ्रा बुंदों दा बेयाव मोनसे सोंथि जायो जे जों खोनाबाय थादों जे बिटिसिआव 70% नन बर' होनना जों खोनाबाय थादों आरो जायनि जाहोनाव दिनै माने बर' संगठन दानानै बिथांमोना दिनै हाइकर्टआव केस होलायनानै दानख'लांनायनि खोथाखौ बुंनो गोनां बायदि जादों दा जोंनिफ्राय जों नैबे खोथाखौ बुंगोन जे बबेबा गामिखौ जुदि माने नोंथांमोनहा जुदि गोबां माने नन बर'फोर दङब्ला जुदि दानख'जानायनि सुबिदा दंबा रायलाय बेखौ दानख'नायाव नोंथांमोना बाहागो लानांगौबा नोंथांमोना बेयाव खर' सानो गोनां दरखार गैया दिनै जों बुंगोन जे जोंनि गहपुरनि 534 जन जे मुंख्लं जालांबाय बे मुंख्लं जानायनि अबदानजोंनो नोंथांमोननि बिसिआ दाजादों नोंथांमोननि बिटिसिआबो दाजादों नाथाय नोंथांमोनहा दिनै मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ लानानै नोंथांमोना बै सोरबा बांगाल जुंगाल माने गुबुन हारिखौसो लानानै नोंथांमोनहा माने ग्रें रायजो जानायाव नोंथांमोना माने सिमां नुदों नाथाय जोंनि जे बेवहाय मुंख्लंफ्रा जे थैलांबाय जोंनि जानाबो जे बाथ्रा बुंनांगौ जोंनि थाखाय जे साननांगौ नाथाय नोंथांमोना बेखौ बावलांबाय नाथाय
बेबायदि खालामब्ला बिराद इनाय जागोन आरो बेखायनो जों नोंथांखौ खावलायगोन जे नोंथांमोनहा जोंनि बे 530 जि मुंख्लं बे गोदो माने एबसुनि समाव जानाय बिनि उनाव बिएलटिनि दिनाव जालांनाय मुंख्लं गोबां दङ एनडिपिनि दिनाव जालांनाय गोबां मुंख्लं दङ बै मुंख्लंफोरनि खोथाखौ नोंथांमोना एसे साननानै जाहाथे बाथ्राफोरखौ जानला मोनला बुङा जों बेखौ नोंथांमोन खावलायगोन आरो नोंथांमोना मोनसे खोथाखौ माने बुंबाय थाबावदों जे मोनसे मेपखौ लानाय बाथ्रा बुंबाय थानाय नुदों जोङो भाइरेल जादों मोनसे मेप जे बेयाव माखासे गामिफोरखौ गोजा गोजा सिन थानानै बे गामिखौ दानख'जोबसिगोन होननानै आं नोंथांखौ खावलायहरगोन नोंथांमोना गोबां गोरों मानसि बे मेपखौ सोर बानायनाय बबे अफिसनिफ्राय बे मेपा पाब्लिश जानाय नोंथांमोना बेखौ तदन्त खालामनायग्रो आरो बिनि उनावसो बाथ्राखौ बुं आरो जुदि बे मेपखौ सोर बानायदों बबे अफिसनिफ्राय सोर अफिसारा सिगनेचार होनाय बे मेपआव बेखौ जुदि नोंथांमोनहा मोनथियाब्ला बे मेपनि सायाव बाथ्रा बुंनानै सिमा दाजाबनाय दानख'नायखौ लानानै नोंथांमोना केस होनो नागिरनाय होननाय बाथ्राया जोबोद सोंखारिथाव दिनै जिहेतु दाजाबनाय आरो दानख'नाय एखे समाव जागोन बेखायनो नोंथांमोनहा जुदि दानख'नायखौ लानानै केस होगोन होननानै बुङोब्लाबो बे केसा खिन्थु दाजाबनायावबो एफेक्ट जाफैगोन बे खोथाया सैथो बेनिखायनो जों नोंथांमोनखौ खावलायहरगोन नोंथांमोना जुदि जोंखौबो बर' होननानै सानोब्ला जोंनि थैयाबो बर' बिमानिनो थै होननानै सानोब्ला नोंथांमोना बे केस होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ बे दानि एसे सिगाङावनो बुंखांबाय मैया मोनसे मिडियानि गेजेराव दावराव देख्रेब सारनि माखासे बिबुंथि नुदों बे बिबुंथिनि सायाव जोङो बेखौ गोबां दुखु मोननानै दिनैनि बे फेसबुकखौ लिरनाय जादों आरो बेयो बिथाङा जेरैबायदि बुंदों बिथांखौ मोनथिनायाव बिथाङा सासे बर'नि मोजां सानग्रा जों गोदोनिफ्रायनो लोगो मोननायमोन खिन्थु दिनैहाय बिथाङा बे सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे जेंनानि सायाव जि एसे नंखाय बाथ्रा बुंदों बे माने जोबोद दुखुनांदों आरो दुखुनांथाव जादों आरो बिथाङा सासे आबसुनि दैदेनगिरिखामोन मोनसे समाव आं मोजाङैनो मिथिगौ आं आबुनि दैदेनगिरिमोन बे समाव आरो बिथाङा गोबां सम गफुरावबो फैदोंमोन आरो गफुरनि जेसेबांखिनि 529 जन माने जोहोलावजोफ्रा जिउ गारदोंमोन बिथाङा बेखौबो थारैनो मिथिखागौमोन आरो बिथांमोननि मोनसे नाजानाय बे नाजानाया संकसनिफ्राय सदियासिम बे बाथ्राखौनो गोबां सावरायोमोन आरो बड'फा उपेनजोंनो बिथाङा माखासे सम फैफायोमोन आरो सानसुमा सारमोनजों आब' प्रमेलामोनजों गोबां सम फैफायोमोन आरो एबसुनि अफिसावनो थानानै मैखोम बर' जाथिखौ मावबाय थादोंमोन आरो दा मोनसे खोथाया जों बेखौसो सिन्था खालामनो गोनां जादों आरो जे एसे मोजां सासे दैदेनगिरिया जोंनि बे सनितपुर आरो बिश्वनाथनि एगेन्स्टआव एसेबां माने बाथ्रा बुंबाय बे माने एसे दुखुनांथाव आरो बेखौ जोङो बिथाङा जुदि बिथांनि सानथौआ बेबायदि सानदोंबा जों बेखौ खिन्थु गोबां सोंखारिनो गोनां जाथावना होननानै जों साननानै लादों आरो सोंखारिनांगौ होननानै सोंखारिनायबो जादों आरो दा मोनसे खोथाया बेनो जे बिथाङा बुंबावदों नैबे सिमानि खोथा आरो जोंहा 50% दं गैया खिन्थु दिनैहाय बिथांखौ जोङो हसायके माने नुवाखै आरो सनितपुर आरो गहपुराव दावराव देख्रेब सारखौ गोबाव सम जों नुवासै दा गहपुरनि समयसा बिश्वनाथ सारियालिनि समयसा राङापारा बा सनितपुरनि समयसा बिथाङा जेबोआनो मोनथिया खोमा खिन्थु बेबायदि जेबो मोनथियाव जे जाहाथा बाथ्राखौ बुंनानै गुलुं गुजुं खालामनांगौ जों बेखौ थाथावना होननानै साना आरो ओंखायनो बिथाङा जाहाथे आरो जों माखासे बाथ्रा खोनाबावदों जेरै बे 3.1 गामि सोसननाय आरो दानख'नाय बे बेलायाव जोङो एमअइसनि गेजेरजों ओरैनो ब्लां ब्लां नुहरदों बेहाय जोंहा एसे स्कप दं जोंनि फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरि आरो जाथि मंगलफोरनि दैदेनगिरिफ्रा बेहायनो मावगासिनो दं मोननाय मोनैया जोंनि खाफाल आरो मोननायनि लामाखौ जों नुहुरनायखायसो बेखिनिखौ जों नाजादों खिन्थु बिथांमोना उपजासियै जोंनि नाजानायखौ फेलें खालामनाया थारैनो जोंखौ बिराद एसेबां नाजानायनि गेजेरजों जों गावनि देहाखौबो बावनांदों जिनाहारि जादों जोंनि गोबां आइजोआ 50 जन मानसिया जोंनि आइजोफोरा जिनाहारि जादों 529 जन मानसिया जिउ गारदों गोबां मानसिया न' बां सावजादों नाथाय दिनैसिमबो जोङो जोंनि मोनथावना लामाखौ नुहुरनायखाय जों नागाराखै बे जोंनि एसेबां दुखुनांथावै जोङो नारा नाथा नाजानायाव बिथांमोना जे जोंखौ जोखारबाय थानांगौ बा बिथांनि माखासे बाथ्राफ्रा जोंखौ जोखारनाय बुंदों बे खिन्थु गोबां दुखु गोनां जादों आरो दा मोनसे खोथाया सासे बर'नि दैदेनगिरि जानोबा गासिबो बर'नि मोजांखौथ' नायनांगौ जुदि बिथांमोना बर'नि मोजांखौ बर'नि बिमानि बिखायाव जोनोम जानानै बर' हारिनि जौगानायखौ बा माखासे बर'फोरनि
जौगानायखौ जुदि बिथाङा हिंसा खालामनो जुदि सानदोंबा बेथ' थारैनो बर' बिमानि सावा मोनगोन होननानै जों दुखु नांदों आरो थारैनो जों दुखु नांदों आरो माखासे जों खोनानायाव गासिबो बिटिआरनि गासिबो सुबुंफोरा जोंनि थाखाय एगेन्स्ट बाथ्रा बुंनायखौ जों नुवाखै आरो जों बेखौ साननोबो हाया आरो बिथांमोना जोंनि थाखायबो मोजां गोबां सानग्रा दं दा बाथ्राया बेसो जादों सोरबाया जोंनि थाखाय मोजांखौ सिन्था खालामदों बे सिन्था खालामनायखौ बिथांमोना मा मोनसे ओंथिखौ लानानै बादा होदों जों बेखौसो दिनै रायजो राजाया बिजिरनो गोनां जादों आरो बिथांमोना थारैनो जोंनि जौगानायाव मानि हेंथा ना बिथांमोना गाव गावनि राजनिति मोनथाय गाव गावनि लाब लालसनि थाखाय गावनि राजनितिनि जौगानायखौ लानानैसो जोंखौ बेबायदि सानदों नामा जों बेखौ माने जोंनि रायजो राजाफ्रा साननो गोनां जादों आरो बाथ्राखौ जों बेहाय स्टाडि खालामनो गोनां जादों आरो बेनिखायनो जोङो बेखौनो बुंनो सानदों जे बे 3.1 आव जिबायदि दफा दं बे दफानि गेजेराव जोंनि थाखाय जायफोरा हेंथा बुंदों बिथांमोना जाहाथे गोजानाव थायो आरो जोंखौ मावनो खाबु होयो जों बेखौसो आसा खालामदों जों मोनसे खोथाया दुखु गोनां जोंहा जोबोद दुखु नांदों माने जोङो दासिमबो फरेस्ट हिसाबै सनितपुर आरो बिश्वनाथआ थाबाय थागासिनो दङ जायनि जाहोनाव जों दिनै आब' कमलायाबो फरेस्ट मिनिस्टार जाखांबाय चन्द्रन फैखांबाय दाबो बिदि मिनिस्टार बिथांमोनानो जादों खिन्थु बिथांमोननि थानाय थासारियाव मिनिस्टार लेभेल जि समाव थाबाय थादोंमोन जोंनि गफुरनि थाखाय मोनसेबो बाथ्राखौनो बुङाखै दिनैसिम मोनसेबो बाथ्राखौ बुङाखै अबावबा आइजोफोरनि माखासे डेभेलपमेन्टनि थाखाय मोनसेबो फसंथानफोरखौ बिथांमोना फसंफैयाखै दा जों दुखु मोनदों 17 बोसोर बैसोआव जोंनि बे सनितपुर आरो गफुरा जेबो मोनथायखौ मोनासैबा जों बिथांमोननि सायाव एसेबाबो फोथाय खेबस' बायदि जों फोथायजाथावै जादों